जों दिनै उत्तर महारानि बर'नि कमिउनिटि हलाव बुथुम लायजाक फायनाय 19 तारिख दिनै बाइथाक महाराजा बीर बिक्रम मानिकफोरनि बार्थडे फालायनायनि बागै जों प्रिपारेशन कमिटि खालामनो बागै जों बुथुम लायजाक डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि चलापी गुरुनि मथा तारनिफ्राय जों ताकलायनि सिनि दिनै महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकफोरनि बार्थडे सारा त्रिपुरा राज्योआव दिनै त्रिपुरा मथानि पयला फालायजागै दङ एदिसि हाफां थाइमानि परे जों दिनै हास्टेव जत जागानाव दिनै बाइथाक महाराजानि दिनै आसायमानि सान फालायजानाय बनि बागैनो जों तेलामुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट बहायनो उत्तर महारानिआव जों फालायलायनाय बनि बागै जों जत ब्लक कमिटिनि मेम्बार बोरै मथानि चला मथानि जों दिनै प्रिपारेटरि कमिटि फालायजाखा ओमफ्राय दिनै आदिनो दिनै केक राजाकनाय केक राजाकनाय परे दिनै कालचारेल प्रग्राम होनाय जामुं सामुं बे दिनै राजानि बायोग्राफिनि आलोचना लायजाकनाय चिफ गेस्ट माजाक फैनाय दिनै अनारेबल EM कमल कलय बर चिफ गेस्ट माजाक फैनाय दै दिनै डिस्ट्रिक्ट कमिटिनि जत ब्लक कमिटिनि मेम्बार जत बिसिनि मेम्बार बोरैनि चलानिखौ YTF नि जत दाखुब्रक दुखुब्रक बुथुमलायनाय जों फाथों फादाखायै नायथ'थ'खायै फालायगोन होननानै जों दाबो प्रिपारेशन लानाय दङ ओमफ्राय आदिनो जों खुनुग्रोनाय जे दिनै लाइ बुहुमाव दिनै महाराजा राजत्व थारमाने 184 जन दिनै हास्टेव स्वाधीन भावे राजत्व थाखा बाइथाक राजानि दिनै अबदान दिनै त्रिपुरा भारतनि बागै बख्लायमानि दिनै प्रजारनि बागै बजे जोंनाव साफैलांमानि अबनति जों आदिनो सुक्रुबै खालायनाय बनि बागै जों दिनै प्रिपारेशन कमिटि थाखा ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट दङ दिनै बुरै मथानि प्रेसिडेंट दङ दिनै साब डिभिजननि चेयारमेन दङ ओमफ्राय बे अन्यान्य दिनै मेम्बार ओमफ्राय जों थाखायो दिनै प्रग्रामाव दिनै जत बिसिनि मेम्बार चेयारमेन भाइस चेयारमेन बे मेम्बार जतनो आदिनो उपस्थित थांबायनाय जेहेतु दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलनि माबा जों दिनै डिस्ट्रिक्टनि दिनै बाइथाक राजानि आजायमानि सान फालायनो जों गाहामखाय फालायनो सार ताकलायबाय बिसु फालायजाखा जे महाराजानि बार्थडे सेलेब्रेट महाराजानि बार्थडे ओरैनोथ' जों एदिसि हाफांनि दाख्लैनो पयला फालायजागो गैयाबा दिनै गोबांबा NGO दङ जेमन महाराजा बीर बिक्रम वेलफेयार ससाइटि बरफ बिसि ब्रुम महाराजानि बनो वेलफेयार ससाइटि फालायमानि खामानि दिन हयতো बिसि हयতো बरफ फालायनाय ओमफ्राय जों बिसि दिनै जन्म दिबस फालायमानि आथायमानि सान फालायमानि दाख्लैबायथ' 7 बोसोर जमै फालायनाय दङ ओमफ्राय जों थाखायो शुधु दिनै मथानि बायरेबो गोबांमा NGO महाराजानि बार्थडे फैयै बरफ साथोन खाजाखाय गामि एलाकायाव फालायलायनाय दिनै लायदों जों बहायनो दाख्लै मथानि दाख्लैनो फैला जों तेलामुरा डिस्ट्रिक्ट कमिटि फालायलायनाय फालायमानि जागायाव जों दिनै तेलामुरा डिस्ट्रिक्टनि जत दिनै मथानि बरफ मथानि साधारण दिनै त्रिपुरा भारतआवनो
저거는 또 거버고 어라 가위 19 तारिख को 5 मा जासिगोन